नंगौ बर'नि जे जारिमिनारि सान थामहिनबा 2 मार्च आरो 2 मार्चआवनो बड'लेण्ड डिमान्ड्स बे 1987आव जागायदोंमोन आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै बड'फा हाउसआव सानसेनि मेहेरगोनां थामहिनबा गाजा गोमजायै बिथांमोना हाबाफारिखौ लादों आरो नैबे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथाङा दं। आं बे समाव बिथांनिफ्राय मोनथिना लागोन आरो नैबे समाव मा बुंगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बड'लेण्ड डिमान्ड्स डेखौ सेलेब्रेसन खालामदों थामहिनबा जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव नैबे सेलेब्रेसन खालामनाया गोनांथि दंमोन नामा? दिनै 2 मार्च आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एबसुनि प्रेसिडेन्टमोन आरो बिथांमोनहा बै समाव बर' माहारिया नासयजानाय गादबजानाय सुसिजानाय आरो सोलोंथाइ जौगानाय गुबुन गुबुन साख्रि बाख्रियावबो जोङो आसाम हादोराव नासयजानाय मोनसे हारिमोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गौथुमारि गोहोजों लोगोसेयै माहारिखौ लानानै बिथांमोनहा दिनैनि दिनाव 2 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे जांख्रिथायारि मोनसे सोमावसारनाय बिथांमोना आलादा रायजो दाबिनायखौ जागायदोंमोन। मानोना आसाम हादोराव बेबादि बर'फ्रा नासयजानाय सुसिजानायनिफ्राय उदां जानांगौबा आलादा रायजो नांगौनि थाखाय बे एजेन्डाखौ लाबोनाय जादों। दा बेजों लोगोसे गुबुन गुबुन सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय माहारिजों सोमोन्दो थानाय रांखान्थि जौगानायनि फसंथानफोर बेखौबो दाबिबोनाय जादों। नाथायबा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बेफोरनि बिथिङाव बर'फ्रा अरायसम नासयजादोंमोन। दा बे दिनैनि दिनखौ लाखिनानै जोङो अरायसम गोसोखाङो जे जोंहा 1987निफ्राय 2 मार्चनिफ्राय जागायनानै 36 इयार्स जाबाय आरो बिनि गेजेरावनो जोङो 3 बाहागोनि सोमावसारनायबो जोबलांबाय आरो बेवहाय 1993आव BSc एकर्ड जादों। बिनि उनावबो बे 2 मार्चखौ सिगनिफिकेन्टलि गोसोखांनानै गुबुन गुबुन रोखोमै गोसोखांनानै बाहाय फालिबोनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो मिथिगौ 1996निफ्राय नैथि खोलोबनि सोमावसारनाय जादों जाय सोमावसारनाया डेम'क्रेटिकबो आनडेम'क्रेटिकबो दङमोन आरो बै सिगांनियावबो माखासे भलन्टियार फर्सआबो खामानि मावदोंमोन मिलिटारि मुभमेन्ट खालामदोंमोन। दा बिनि उनाव जोङो मिथिगौ 2003आव BTC एकर्ड जाबाय जाय एरेन्जमेन्टआ 6 सिडुल भारत संबिजिरनि सिङाव जाबाय आरो बेखौ लानानै BLTआ बावहाय सागान होदों आरो बेजों लोगोसेयै बे जोंनि ओनसोलाव मोनसे 6 सिडुल आरो बर' रावा 9थि सिडुलाव जायगा मोन्दों। दा बेखायनो बे 6 सिडुल खुंथाइजों लोगोसेयै बे ओनसोलाव दिनै मोनसे 6 सिडुल आरो गनायथि मोनसे खुंथाइ गोहो दङ। दा फैयै फैयै भारत सरकारनि जे आलादा रायजो दानायनि माखासे एजेन्डा सावरायनाय समाव तेलेंगाना रायजोखौ दानो नागिरनायनिफ्राय जोंबो फिन 3थि खोलोबनि सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों आरो बाहागो जानो मोन्दों। जाय बिथां प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन 2009निफ्राय 2010निफ्राय बिथांनि दैदेननायावनो 2 मार्चनिफ्राय फिन 3थि खोलोबनि सोमावसारनायखौ मैखोमै जागायफिननाय जादों आरो बे गोलाव 10 बोसोर सोमावसारनायाव गासै सिलाय लानानै सोमावसारनाय NDB बिथांमोनहाबो ज' जानानै सोमावसारनायखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय दिनै जोङो 2020 जे 27 जानुवारिसिम जोङो बे गोरोबथा समसिम मोनसे खौसे गोहोनि सोमावसारनायखौ जों नुनो मोन्दों। मानोना बड'फानि आइडियेल प्रिन्सिपल्स आरो बिथांनि फिल'सफिया जाबाय जे लिभ एन्ड लेट लिभ आरो बर'फ्रा जांख्रिथायनि गेजेरजों खौसेथि जानांगौ आरो बुहुमनि बर'फोर खौसे जानो थाखाय बिथांमोना अरायसम खावलायबोदोंमोन आरो बे खान्थिखौ लानानैनो दिनै जोङो बे 2 मार्चआ सिगनिफिकेन्टलि जोंनि बर' माहारिनि थाखाय जे मोनसे जांख्रिथायारि जांख्रिखांनाय दिन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बावनाय नङा आरो सिगनिफिकेन्टलि बेखौ जोङो जोंनि फिरफिलाखौ बिरहोनानै मुंख्लंफोरखौ मान होनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनानै जों गोसोखांलांबाय थागोन। मानोना जारिमिनाव माखासे दिनफोर दं माखासे थारिखफोर दं जायखौ जों सिगनिफिकेन्टलि माहारि दानायनि थाखाय जोङो बावनांगौ नङा आरो माहारि दानांगौनि थाखाय माहारिनि थाखाय आलादा रायजो मोनथ'वाखैब्लाबो बिटिआर एकर्ड गोरोबथानि उनावब्लाबो जोङो दिनै बेखौ गोसोखांनांगोन। मानोना सिगनिफिकेन्टआ बे जाबाय बे दिना जागायनायनिखायसो जोङो 3थि गोरोबथाखौ सफैनो हादों। बे दिना जागायनायनिफ्रायसो दिनै जोङो BSc BTC BTR गोरोबथा मोननो हादों आरो बे दिना जागायनायनिफ्रायसो दिनै जों बर'फ्रा गोजोन खौसेथिखौ लानानै आथिखालाव जों गोजोनखौ लानानै दावगालांनो थाखाय माखासे लामा जों रिजायनो हादों। दा बिनिखायनो दानि बिटिआर गभर्नमेन्टआबो गोबां हाबाफारि लानायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंहा बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जि साखाफारा जानानै आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलखौ फेहेरनाय बिटिआरआ गफुर सिमुलुगुरिसिम जोङो लखिमपुरनि सिमुलुगुरिसिम फोलावनायनि जे एजेन्डायाव मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सोसन हानांगौनि थाखाय माखासे गामिखौ फोसावजेनबाय आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन गामिफोर दंबावो जायखौ आसामा दिनै भारत सरकारनि गनायथिजों बिथांमोना थाबैनो बेखौ बिटिआरजों सरजाबनानै नटिफिकेसन होनायनि बाथ्रा दङ
आरो बेजों लोगोसे बेवहाय 40 समस्तिया 60 समस्ति जानांगौनि थाखाय जेयाव खामानि जागोन आरो बिनिखायनो जों मिजिंथियो जे दिनैनि दिनखौ बेसिस खालामनानैनो बेखौ लानानैनो जों अरायसम दुलाय बर' फरायसा आफादा जों मिजिंथिगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि आलादा रायजोआ सानसे बेलासे जे जाफुंसारगोन आरो बेखौ लानानै दुलाय बर' फरायसा आफादा जोङो एकर्डखौ मान होनानै 2003 आवबो 2020 आवबो जोङो रेजोलुसन लानानै जोंनि गणतान्त्रिक सोमावसारनायखौ जोङो दोनथ'नाय जादों आरो बिनिखायनो दा समाव जोङो बे दिनखौ मान होनानै अरायसम जोङो गोसोखांथि मोनसे हाबाफारि हिसाबै जों लालांबाय थागोन दा दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रायजो राजा आफाद नोंथांमोननिसिमबो जोङो हामबायनाय होयो मानोना गोलाव सम नैबे दिननिफ्राय लानानै नोंथांमोनहाबो बे 36 इयार्स बा 36 बोसोराव दिनैबो बर' माहारि दानायनि जांख्रिथाया बयनावबो दङ आरो बायदि रोखोमै सोलोंथाइ गियान फेहेरनाय बायदि रोखोम रांखान्थि फेहेरनाय हाबाफारि गोजोन खौसेथि लानानै जों ज' ज'यै माहारि दानो थाखाय जों बयबो बारसोमनांगोन मानोना जांख्रिथायाव टटेल रिभलिउसनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जि माखासे बोसोनफोरखौ गालांबाय लिभ एन्ड लेट लिभ आरो इउनिटि थ्रु स्ट्रागल आरो रांखान्थि जौगानाय समाज जौगानाय सोद्रोम समाज दानाय बे खान्थि आरो बिथांखिखौ जों अरायसम लांफाबाय थागोन दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनै बेखौनो गोसोखांहोगोन जे 2 मार्चखौ अरायसम जों एबसुनि जारिमिनाव बेखौ मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै जों फालिलांबाय थागोन नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जुदि बर'फोरनि जे आलादा रायजो बड'लेण्ड जे बेयो जे जाफुंसाराखै दिनै बिटिआर जाबाय नाथाय जोंनि जे गल थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिनि जे गल बे जाफुंसाराखै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड डिमान्ड्सआ जाफिननो हागौ नामा दिनैनि समाव जोङो जि बिटिआर एकर्डखौ मान होनानै सोमावसारनायखौ दोनथ'नाय जादों आरो बियो एबसुनि वान अफ द एजेन्डा मानोना गोबां एजेन्डानि गेजेराव बड'लेण्ड डिमान्डआ मोनसे एजेन्डा जायखौ लानानै दिनै थामथि गोरोबथायाव एबसुआबो सागान होदों एनजिबि मोनब्रै आफादा सागान होदों आरो बेखायनो बिनि गेजेरजों गोबां सोलोंथाइ बायदि फसंथान बायदि ओनसोल फेहेरनाय बेखौ मावफुंजासिमाव जोङो मिजिंथियो जे बेफोर जाजोबोब्ला सानसे बेलासे जोङो मोनसे स्ट्राक्चार जाय स्ट्राक्चारा माने जोंनि जे आलादा रायजोनि मोनसे महरखौ मोनहोगोन मोगथां महराव नुजागोन आरो सानसे बेलासे जों आलादा रायजोखौ मोनफुंनो हागोन आरो गोनां जायोब्ला इयुन समाव दुलाय बर' फरायसा आफादनि दोनथ'नाय एजेन्डाया डेम'क्रेटिकेलि आरो जोंनि डेलिगेट आरो जोंनि गासै मावथिनि गेजेराव माहारि दानायनि सोमोन्दै गोनां जायोब्ला सानसे बेलासे जानोबो हागौ जे बेबादि मोनसे थिरांथा जे बिटिआर एकर्डखौ सोमोन्दो लाखिनानै दासिम मावफुंनांगौनि थाखाय जोंबो गोसो होजोबनानै दुलाय बर' फरायसा आफादा खामानि मावदों जानो हागौ बे एकर्डखौ मावफुंनायनि जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामा फेलें जायोब्ला सानसे बेलासे दुलाय बर' फरायसा आफादाबो जे सानफिननो गोनां जागोन जोंनि रेजोलुसनखौ उइथड्र खालामनो गोनां जागोन आरो बेखायनो इयुन समा बेबादि मोनसे सम जाय समखौ दिनै जोङो बुंस'नो हाया नाथायबा बे एजेन्डाया दोनथ'जानाय एजेन्डा बेखौ जों जागायफिननोबो हायो आरो बिनिखायनो दुलाय बर' फरायसा आफादा इयुन समाव बिनि सायाव गोनां जायोबा गोनां रोखोमै थिरांथा लागोन बेखौ जों गोसो फोथायो गुबुन मोनसे नोंथांनाव सोंथि सोंनो लुबैदों जे क'क्राझाराव बावैसो सिगाङाव एनआरएल पेट्रल पाम्पआव जे नैबे दाखायथि जाबाय आरो गुबुन फारसेथिं चिरां जिल्लायाव गले गले दखायथिया सोलिबाय थादों बे समाव मा फोरमायगोन दिनै जों बे दाखायथि लुट आरो गोबां रोखोमनि आक्रमण खालामनाय मानसिफोरखौ चिरां जिल्लायाव जायगा जायगा थाखा दाबिनाय माबा माबि खावनाय बे मोनसे जुदि सिखावनि आखुब्ला बेखौ नागारनांगौ आरो जुदि सोरबाया गुबुन रोखोमै माने नैबे गोजोन थासारिखौ जुदि फेलें खालामनो नागिरदोंब्ला बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन थासारि फैदों बेफार फालांगि खालामनो थाखाय जोङो हाथाय बाजार जौगानो थाखाय सोलोंथाइ जौगानो थाखाय बयबो खाबु लादों आरो बिनि गेजेरावनो जुदि सोरबा दुथांफ्रा बेबादि नोंथांमोना आखल आखु सोरजिनानै बर' माहारिनि गेजेराव आरोबाव गिनाय आरो बायदिसिना खैसारि लाबोनो सेस्था खालामदोंब्ला बेखौ ज्राब गारनांगौ नागारनांगौ मानोना बर' माहारिया गोलाव सम बेबादि थगायजानाय सुसिजानायनि गेजेरजोंब्लाबो जोङो गावजों गाव बिदा फंबाय नासयलायनाय बेबो जाबोदों दा बिनिखायनो गावजों गाव बेबादि दाखायथि खालामनाय लुट खालामनाय बे कालसारखौ जों फोजोबनांगौ आरो बे आइननि सिलाय लानानै सोमावसारनो नागिरनाय बे खान्थिखौ नागारनांगौ आरो बिनिखायनो जोङो दिनै दुलाय बर' फरायसा आफादनि दिनैनि साननिफ्राय जोङो खावलायगोन जाहाथे बर' माहारियाव आरोबाव रावबो बिदि साननो नाङा आरो दिनै जाय बिथांमोना सिलाय लाफिननानै सोमावसारफिननो सिन्था खालामदों बियो दिनैनि समाव गनायथाव नङा मानो होनबा गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो दिनै गुबुन गुबुन हादोराव जों नुयो जे दानि 21st सेन्चुरियाव फिसा फिसा आर्म रिभलिउसन ग्रुपआ बे स्ट्रेटेजियाव बे खुनु दिन साक्सेस जानो हाया मानोना वर्ल्डनि वान अफ द लार्जेस्ट डेम'क्रेसि जाय डेम'क्रेटिक कान्ट्रिया दिनै फिसा फिसा सिलाय लानानै सोमावसारनाय हान्जाफोरखौ फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों
आरो बर' माहारिया बेबादि ग्रुप सोरजिबावोबा दिनै जोङो उनफारसे थांफिनगोन आरो जाय बिथांमोनहा बे खान्थिजों थांगोन बिथांमोना बर' माहारिनि गेजेराव आरोबाव गोजोननाय गैयै गावजों गाव गिनांलायनाय गावजों गाव सुसिलायनाय बे थासारिखौ लाबोनो नाजागोन दा बेखायनो बिथांमोना बे लामाखौ ज्राब गारनांगौ आरो सिलाय लानानै सोमावसारफिननायनि खान्थिखौ ज्राब गारनांगौ आरो नोंथांमोना गोथों लामाजों फैनानै गोजोन आरो समाज दानायाव बाहागो जानांगौ आरो इयुन समाव बर'आ सानसे बेलासि गेरेमसा हारि दानायाव नोंथांमोन बयबो बाहागो जानांगौ जोंनि गेजेराव दावराव दावसि जोंखौ लुबैया गोजोन थासारिखौ लुबैयो आरो बिनिखायनो बेबादि सिखाव दाखायत बायदिसिना थासारिखौबो फोजोबनानै बर'नि गेजेराव गोजोननायखौ अरायसम लाखिनांगौ नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां खोरां दाउआरि आरो बिथांनिफ्राय जों मिन्थिनो लाबाय जे नैबे समाव बिथांमोना बड'लेण्ड डिमान्ड्स जेखौ मानि थाखाय बिथांमोना फालिखौ आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना रायजो राजानि गेजेराव मा मेसेज होनो नागिरदों बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मिथिबाय आरो लोगोसेनो बिथाङा सिखाइट डकेटि थामहिनबा नैबे समाव जाबाय थानाय जाफ्लेबाय थानाय चिरां जिल्लायाव गले गले जानाय डकाइटनि जे जाहोन आरो बेफोरनि सायावबो बिथाङा मा फोरमाय बे समाव बिथांनिफ्राय मिन्थिनो लाबाय नैबे समाव बड'फा हाउसनिफ्राय आं राकेश रामसियारि गोजोन्थों।